langsung lagi. Oh. Enggak sih. Mari deh masih. Nah, Islam bagus rupanya nih. Ayo. Ulang masih sebenarnya mereka. जोङो दा काजलगावनि बिल्डिंआव दंफैयो काजलगावनि सबसे गोजौसिन बिल्डिं बाव दंफैयो आरोना फार्स्ट टाइम वाव जायगाया गाइस बरिया नै बारनोबो बरिया जायो वाव फ्लाइओभार गाइस फ्लाइओभार सिबांफोरजों एखे जागोन आयो बारनो हरसे मासे दिल्ली बारस नामा बरिया बे उdah aku थांनोबाय खिन्थु मोनायाबा सहैखानाय नंला गाइस मोनायाबा नाहरबा फाग्ला wow so guys biराद गोजौ नै बिल्डिंआ सिदि फकास खालामनो नाङा सोरगोन नामा आपनि जाले बिल्डिं wow Buka baru ada na. Siang baru hayu. Oh. Kita hagan hayam bisa. Gue jauh ya nih ke, baru kelamanya. Ayo, biar cukup karena. Dia gue juga nih. Oh, bazar apa? Pokoknya jangan kita mana? Apa? Kalau ada ini. Budung stung deh. Mana? Ang nih, biar habloi ba, biar. Dapat nih harusnya. Dengar su? Dia nih hanai baju berapa? Dia hanai baju dapat dapat sih. First time deh, nih काजलगावनि बिल्डिंआवहाय. First time फैनाय ना? औ. माथो जायगायालाय बिदिजोब? गुवारथारथ'. आङो दा माने आन्दाज लाग्रोनाय आरो बारनो हागोन हाया सिगाङाव हायोमोन. बिनिखायनो औ. आन्दाज लागोन दे. Anak saya dah santai tadi ya, hagan ya. Saya. Paris tagana tiada. 우리 구준남 파이리. ayo hocah. Salah. Saya isi bagrai piyu pala. Film dah bagrai piyu. Bagrai piyu. Hocah mat dabar sering. Hat pala, barang hari ngoda. Anak bisa gue jadi menari baraba. Muri riks tu naik terguju building. Terguju building. Gujuna. Oh. Nơi này bị chi slim ba của mình đi bị bé hấp hồn à. Ôi, guli gun sampai. Hot bar semua. Hot jauh dapat. Tapi aku santai saja biar aku jauh. Bilion dulu nama. Ngiru dapat sih sampai. Hot riksa ini. Hot sama guli gun. Ikan do. Nah. Hana ye apa bagrai ye. Oh. Jangan oli. Terus orang bar kena di malam bar sih bijiko. Parah mau apa na? Kujo orang này. Oi. Nào này kujo à? Hoặc là ulah bahasa sahaja. Hah? Habai, nung bay isi para sa ina. Oh. Biar bay slim ba urja mun biar harun zaman dah hakur. Nggak palan kosun barnya. Oh, bicara baru sih ska. Makan dengan dulu juga macam uli. Goligun amar beta.
आया लिभारपुलाव साखोबाव फबा आयौ थ' गोजौआव होद बारा बारालै गोलैयो औ फाला है टाइमावल' सायो होद बारजानाय नङा दां बारनोबा बार आं मिथियालै दे हागौमोन अभार फैयो हागौमोननो अभार फैयोबा माबा आं बारबाय नालाय माने आं बारनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय माने फार्स्ट टाइम फैनायजों एसे गोसोआव गिनाय मोन्दों आरो नों एफाराब खस्थ' गोजान साइकेलजों फैनानै नोङो माबा मोनसे जायोबा एसे प्रब्लेम जायोना आरो जेलेनि मिनिग्राबो बादा होबाय दाबा आंबो लोगोनि खोथाखौ लाबाय मानो होनबा बिदि फार्स्ट टाइम फैनायाव थांगासिनो बारना माने आंना गरमबाथाय गरम एकदम बारनो गोसो जाथारो ओंखायनो आन्दाज नायसै आरो एबार खेबसे फैनायाव आं जेरैबाबो आं बारथारगोन आरोना दिनै ओरैनो ब्लक बायदि जागोन ओमफ्राय माखासे बारनाय जागोन आरो टाइम सर्ट औ बारानो दुबुं फैयोना माने बारनो एसे माबा जायो आरोना फर्स माबा जायो क'क्राझारि ब्र' मारै जाखो मारै जाखो मा बारनो मानो जादों आरोना माने गोसोआबो ओंखाम उखैनायाबो जाया ओंखाम उखैनायाबो जाला फुङाव मोनजाथायाखै फसायबाय आं जासिस ओमफ्राय ओंखाम मोनजाबाखैना ओरैनो नालाय बिल्डिंआ मोजां नङा आरो एसेसो जाबाय आङो आला बे काजलगाव टाउन नालाय बे जायगानिबा सामफ्रामबो बावनो बारबाय थासिगोन नामा बाराखौ थादोंब्ला दय नायफैदों मालिका फट' थुनायसै रिक्सा जोंबो आइखारगोन होनाखायसो नङाबा सला जागौमोनलै सानसुमाजारि ब्र' होमबा थांसै ना थांसै दा टाइमा सर्ट जाहैगोनलै हास्लाबनाय नङा मोनायोबा औ जायगाफ्रालाय बिराद मोजांमोन आरोना ना मा बुङो बिदिनो औ गोलैगोनलै सानसुमाजारि ब्र' ओइ गोलैगोन वाव एथ' गोजौ नायनाय गोलैगोन औ हाब सानसुमाजारि ब्र' थाबायनाय थाबाय आरोना गाइस Wow guys